सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै दिनै सनितपुर जिल्लानि सा दैखियाजुलि लाउदांगि UN एकाडेमियाव स्निथि थुनलाइयारि आयदाखौ खुंफुंदों। खुंफुंनाय बे मेलखौ बेखेवना होयो थुनलाइ थावख्रिनिनो लेङाइ नेहाथारि नमद बसुमतारिया। लोगोसेयैनो बे मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो लकनायक अमिय कुमार दास, कलेजनि बर' बिजोंनि बिबुंग्रा डक्टर तुलान मोसाहारि। स्निथि थुनलाइयारि आयदानि बे मेलावनो गोबां फरायसाफोरजों लोगोसे फोरोंगिरिफ्रा बाहागो लादों आरो बे हाबाफारियाव गोबां रोखोमनि मोसानाय, मेथाइ खननाय, खन्थाइ आवरायनाय आरो सुंद' सल' फरायथिनाय जायो। लोगोसेयैनो गोबां रोखोमनि थुनलाइयारि जौगानायनि सायाव सावरायलायनायबो जादों होननानै फोरमायदों। दिनैनि बे हाबाफारिखौ लानायनि उद्देश्यआ बेनो जे बे जोंनि बे सा दैखियाजुलि ओनसोलनि फोरोंगिरि, लाइमोन, फरायसाफोर बे फरायसाफोरखौ गासैखौबो जोङो खन्थाइ लिरनाय हुदा खालामनायजों लोगोसे रायथाइ सुजुनाय आरो सल' सुंद' सल' बायदि रोखोमनि लिरनाय बिथिङाव सांग्रांथि लाबोनो थाखाय जों बे थुनलाइयारि आयदाखौ लानाय जायो सम सम। नैबे थुनलाइयारि आयदायाव खमब्लाबो 100सो सुबुंफोरा बाहागो लादों आरो गोबां जोंनि लिरगिरिफोरा बा फोरोंगिरिफोरा गोबां गावबागावनि उसुबिदानि थाखाय दिनै बाहागो लाफैनो हायाखै। हयथ' बिथांमोना उननि समफोराव बाहागो लागोन। दिनैनि बे हाबाफारियाव जों गाहाय आलासि महरै जोंहा एल'केडिनि प्रफेसर जोंहा डक्टर तुलन मोसाहारि सारखौ हांख्रायनानै लाबोनाय जादों। नोंथांमोना नैबे दिनैनि जि हाबाफारि खुंनाय बे हाबाफारिखौ जोङो थांनाय 2019 मायथाइयाव जोङो बे ओनसोलनि गोरों गोरा लाइमोन बा फोरोंगिरि गासैखौबो जोङो लिंथुमनानै बे आफादखौ दानाय जादों आरो जोङो बोसोराव खमब्लाबो खननै खनथाम जों बे थुनलाइयारि आयदाखौ खुंबोनाय जायो। जोंथ' बाहागो लाजानो लुबैयो, जों हांख्रायो, नाथाय गोबां बिथिङाव जों सम होनो हाया। खायसे फरायसाफोरखौ जों लाबोजोबनो हायाखै। हायाब्लाबो जोङो गंसे फरायसालिनिफ्राय साब्रै साबा जों फरायसाफोरखौ लाबोयो, फोरोंगिरिफोरखौ लाबोयो आरो रायजो राजाफोरखौबो जोङो बेबायदि हाबाफारियाव बाहागो लाजानो जों लुबैयो आरो उननि समफोराव जोङो बाहागो लानो थाखाय खाबु होगोन। नोंथांमोना दिनै बे गुबै थांखिया बेनो जे जोंनि गेजेराव थुनलाइयारि मोनसे सांग्रांथि सोमजिनांगौ। जोंनि फरायसा, जोंनि फोरोंगिरि बा लाइमोन लिरगिरिफोरा बेनि गेजेरजों लिरनाय हुदाखौ जों जाहाथे लाबोनो हायो, बेनो जोंनि थांखिया। आच्चा, बे थुनलाइ थावख्रि जिथु नर्थ ढेकियाजुलि आन्सलिकनि बेन्दोङाव सोरजिजानाय मोनसे थुनलाइयारि आयदा बियो, बे फैनानै आं जोबोद गोजोन मोनदों। बे स्निथि जिथु बिथांमोननि खुंथाय, बे खुंनाया जोबोद मोजां जादों। आं नुनो मोनदों दे दिनैनि बे गोदान जोलैफोरनि गेजेरावबो जे एफा मोजां मोजां खन्थाइ सोरजिदों आरो सल' सोरजिदों, बिथांमोनखौ नायोब्लाथ' भबिष्यतआ जोंहा बिराद मोजां होननानै जों बुंनो सानो आरो। जे नैबे थुनलाइ थावख्रिनि नैबे थुनलाइनि जि आयदा, बेनि गेजेरजों माबा मोनसे मिजिंथिनो हागोन नामा? मिजिं थिजायो, खारन बेयाव मोजां मोजां लिरगिरिनि दावगाबोनायखौ आं नुनो मोनदों। गतिके बे फिउचारनि गेजेरजों बिथांमोननि जिथु फिउचार, बे फिउचारा जोंनि हारिनि थाखाय मोजां खामानियाव फैगोन आं सानदों आरो। जे नैबेबायदि हाबाफारियाव ओनसोलनि जे जाखांफुबोनाय लाइमोनफोराथ' दा मेक्सिमाम बारा माबानायखौ आं नुवाखै, खुब खम आरोखि। लाइमोनफोरा खम आरो जिखिनि दङ बिथांमोना बिराद शार्प, बिराद मोजाङै लिरदों, बिराद सोरजिदों मोजाङै। गतिके बिथांमोननि फिउचारखौ आं आसा खालामदों आरोखि। आरो बिथांमोना हयथ' माबा मोनसे कारनाव फैनो हायाखै, फैगोन सानसे। खोथाखौ जेब्लानाखि बुजि मोनगोन बा जोंनि सावरायनाय जिथु आयदाफोर, बिनि सायाव जेब्लानाखि बिथांमोना मोजाङै बुजिगोन, अब्लानो अट'मेटिक बिथांमोना फैगोन आरो बिथांमोननिफ्रायबो आं आसा खालामो जे मोजां थुनलाइनि सोरजिया जोनोम जागोन आरो। बे खम जानायनि कारना जाबाय दिनैनि बादि प्लेटफर्मआ जोंहा गैयामोन आरोखि। नाथाय दिनै बिथांमोना थावख्रिनि जिथु दैदेनगिरि बिथांमोना बे प्लेटफर्मखौ बानायदों आरो बे बानायनायनिफ्राय जोङो माने प्लेटफर्म मोनबाय नालाय जोंनि मानसिफोरा दावगाबोसिगोन आरो आं बेखौ मिजिंथियो। पायनिर एकाडेमि बरमायाव HS फार्स्ट इयारनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। पायनिर एकाडेमि बरमायाव HS फार्स्ट इयारनि साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदानि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गुनगोनां सोलोंथाइखौ लानो थाखाय पायनिर एकाडेमि बरमायाव HS फार्स्ट इयाराव मुं थिसननो गोसो गुदुं जानाय फरायसाफोरा साइन्स आरो आर्ट्स मोन्नै आयदानि गेजेराव सायख'नानै मुं थिसनफैनो हासिगोन। पायनिर एकाडेमि बरमायाव आलादायै नीट आरो JEE नि कचिंबो होफानाय जायो। पायनिर एकाडेमि बरमायाव थानाय
फरायनो हानाय राहानि थाखाय हौवासा आरो हिनजावसानि हस्टेलनि खाबुबो दं। बेनिखायनो गोसो गुदुं फरायसा आरो बिगोमा नोंथांमोनहा 9707537065 8638054125 6000410073 7576020620 नङाब्ला www.pioneeracademy.burma.organization आरो pioneeracademy.burma@gmail.com नि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।